खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। मा होनो, जि सुग्रा साबोन बानायनो नागिरदों जोङो। ओमफ्राय नैबे बुस्थुखौ, नैबे जाबाय कास्टिक सदा, खिन्थु बिराद खारा बुस्थु बियो। ओमफ्राय आखाइफोरजों दांनो हाया, माबा आखाइयाव नांबाथाय अरलाबो आरो। ओंखायनो आखाइयाव ग्लाव्स गाननानैसो बानायनांगौमोन। दायो ग्लाव्सखौनो लाबोनो रोङासै, आखाइयाव प्लास्टिक खानानैसो बानायनांसिगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांदो दे। बेखौ आङो माबायाव बिहरदों, फ्लिपकार्टआव। ओमफ्रायो बे बुस्थुखौ गथ'फोरनि खाथियाव दोननाङा आरो, मेगनफोराव नांबा बिराद माबा जायो, सुनै बायदि उखुन्दै खुयो नालाय। ओंखायनो नै थेमायाव माबाना सोना हरदों। गिलायलाङोहां, बिराद खाराहाय बे बुस्थुआ, मेगनफोराव नांनाय माबाफोरबाबो। नैबे गामलायाव माबागोन, दै होनानै प्लास्टिक सदाखौ गलायगोन। नैबे जाबाय दै, नैबे जाबाय डालडा थाव, डालडा। नैबेयो बेयाव माबा दङ, मैदा। बे मैदाजों ओमफ्राय नैबे मेजारमेन्ट, बेखौ सुगोन, बेजों सुनानै होगोन आरो थावखौबो बेजों सुनानै होगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलां। बिराद बे बुस्थुआ माने कास्टिक सदाया बिराद खारा आरो, बेनिखायनो माने मा होनो, माबा आखायाव ग्लाव्स गाननांगौ आरो गथ'फोरनि खाथियाव बे बुस्थुखौ फोनांनो मोना, माबा गथ'फोरनि खाथियाव लानाङा आरो। दायो नै ग्लाव्स गैयिनि थाखाय प्लास्टिकखौसो गाननानै लाबाय आङो। ओमफ्राय दा गथ'फ्रा उन्दुजोब्बाय, हर 10था जाबाय। 10था जाबा बानायनांगोन, मानो होनबा गाबोन जों बेलेगाव थांनो नागिरदों, अरुणाचलाव। बेखायनो बेखौ दा हरबाबो बानायनानै गालांसै आरो नोंथांमोननो देखायलांसै। गाबोन फुङाव साबोन जानायखौ देखायगोन जि सुनानै। नैबे कास्टिक सदा, बेखौ नैबाव सुनानै लाग्रोनोसै दे। बे आधा लिटार दैखौ कापबा होनोसै। दैखौ दायो बेयाव कापबा होबाय। है, प्लास्टिक गाननायखायनो जालायलांला आखायाबो। गियोहाय आङो, खाराथार बुस्थुआ मेगनफोराव हाबबा। आद्रा आद्रा काप मोननै होबाय। दान्दाजों मोजां गलायनांसिगोन। नै उखुन्दै खुयो सुनै बायदि, बिराद रिक्सि बानायनांगौ आरो बे बुस्थुखौ। ओमफ्रायो स्टिलनि बुस्थुआव बानायनो हानाय नङा, गरम जाजोबगोन स्टिलानो। बेखायनो प्लास्टिकनि गामलायावसो बानायनांगौ आरो। थिगसे मोजां गलायनांगौ, गथा गथा दंबावोसो नै। दहाय गुफुर जादोंमोन ना दैया, दा नै गोजों जाफिनबाय गलिजोबनाय लोगो लोगो। मोजां गलायनांगौ। दायो बेबाव थारफिनसै, गिहां। नै खालारा सोलायलायदों। दायो नैबे मैदाखौ कापसे, कापनै, कापथाम, कापब्रै, आद्रा जानायखाय एसे होबावनोसै। एसे आद्रा जादोंमोन ना, कापब्रै जाबाय हा। ओमफ्राय बेखौ आङो दैखौ, दै नङा, बावदों। नैबे थावखौ आङो इयाव कापसे, कापनै, कापथाम, कापब्रै जाजोबासै, बेखौ होजोबसै। कापब्रै जाजोबासै होमबाबो होजोबसै। मोजां लगायनांसिगोन दा, मोजां लगायनांगौ। नैबे स्राबखौ एसे होनोसै फेम्फोना जानायनि। एरो नै, जि मोजां एरखाबाय। मोजां लगायनांगौ, नङाबा फिथर थाबा एसे बोरैबा जागोन नङा, ओंखायनो। दायो नै कास्टिक सदाखौ इयाव लगायनायखौ। नैबाव एसे होनानै ओरै गलायनांगोन आरो। मानि थाखाय बे दान्दाजों एरदों, थारमाने स्टिलनि खोस्लि आरि खोस्लि बायदिसिनाफोरजों एरबोला माने खोस्लिफोरा बिराद गुदुं जायो। दाबो गुदुं जानानै दं नै माबायानो प्लास्टिक गामलायानो। ओंखायनो स्टिलनि बुस्थुआव बेखौ बाहाया आरो, प्लास्टिक गामलायावसो बाहायनांगौ। दायो नै बिदि एसे होनानै ओरै ओरै खालामलांबाय थानांसिगोन आरो। एसे होनानै ओरै एसे एसे होनानै ओरै गलिलांबाय थानांगौहाय। गथा जाबायानो नै, बिराद खारा बुस्थु बियो। बायदि बुरजा जाखाबाय नै, ओमफ्रायो जि एरखाबाय एसेयानो, जि बुरजा जाखाबाय। दा दोननाय जायगायाथ' फिसा जाबाय, बेयावनो खावसे दोननांसिगोन। बिराद मेंबाय, मेंग्लिजोब्बाय आंखौ आखाइया। जि गोबाव माबानांगौ नै, जि गथा जाखाबाय नै, गथा जाबाय नै। बे कास्टिक सदा आन्था दांबासो आखाइयाव अरलाबो दै, ओमफ्राय दैयाव होनानै बेबायदि माबा एसे सारा खमायो आरो, बारा अरलाबलाबाया। जि गथासो जालांबाय, जि बुरजा एरखाबाय। ओमफ्राय दायो जाबाय नै, नैबाव लुना दोनसै, ओमफ्राय गाबोन फिस फिस हानोसै। गथा जाबाय। खावसेखौ बेयावनो दोनजासिगोनदां। बेयाव माने जायगा थोला बियो नै। गोलैजोबबायहाय नै। रेडि जाबाय। The next day. Finally साबोना रेडि जाबाय नै। दानिया माबायदि खुलिगोन, एसे जि गोरा जाखाबाय नै। नैबेबो बिराद गोरा जाबाय साबोना। दा माबायदि एरख'नांगोनथाय, सिफायनांसिगोनसोदां। बेयाव प्लास्टिक होनानै, बे सायाव प्लास्टिक होनानैसो बे बुस्थुखौ होनांगौमोन, होनबाना थल' गगौमोन आरो। बे बुस्थुखौ दा आङो सायावनो होबायना, गोरा जाबाय। बेखौ सिफायनानैसो माबानांसिगोन, बख'नांसिगोन। सिफायनानै बख'नोसै र', बेखौ सिफायनानैसो बख'नोसै आङो। बरिया। Oh my God! Wow! दायो साबोना रेडि जाबाय नै, जि मोजां जाखाबाय नै। बेखौ हानोसै दाना, हानानै जि सुनानै देखायनोसै नोंथांमोननो। जि गिदिर गिदिर जाखाबाय। बेयावो माबा दालदा होआबाबो जायो हा, जानाय थाव होबाबो जायो। जानाय थाव होबा साबसिनसो जायो, खिन्थु आं दालदाखौनो होबाय आरो। बे दाम खमनि जानाय थाव मोनोना, बेखौ होनांगौ, बे जानाय थावानो मोजां। दालदायाबा गथा खायोना, दिगदारसो जायो एसे। खिन्थु जानाय थावा साबसिन आरो, जानाय थावखौनो होनो हागोन नोंथांमोनहा होयोबा, बानायोबा आरो। नोंथांमोनहा बानायबानो जाबाय नायनानै। नै जाबाय। दायो नैबे जिखौ सुना नायनानै देखायनोसै नोंथांमोननो। नोंथांमोनहा नायबानो जाबाय फेम्फोना जागोन ना जाया, आरो मैला खारना खारा। मैलाथार नै गस्लाया, नै मैला नांदों, बेखौ सुनानै देखायनोसै। दायो नै नोंथांमोनहा नायनो हागोन, बिराद फेम्फोना जादों नै। दायो आङो अरुणाचलाव थांनो नागिरदों, ओंखायनो भिडिअखौ एसे हाखु दाखु बानायनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव। ओमफ्रायो बे कास्टिक सदाखौ आङो अनलाइनाव बिहरदोंमोन, नोंथांमोनहाबो बिहरनो हागोन। खिन्थु बिराद खाराब बुस्थु बियो। नोंथांमोनहा बानायोबा आखायाव ग्लाभ्स गाननांगोन, ओमफ्राय मास्क, बिदि मेगनफोरावबो हाबबा बिराद माबा जायो नालाय, बेखायनो प्लास्टिक गामलायावसो फोनांनांगोन आरो। स्टिलनि गामला बा खोस्लिफोरजों एरबा माने बिराद गुदुं जायो, ओंखायनो दान्दा लानानै गनजोंसो एरनो गोनां जायो। ओमफ्रायो। बिराद गुदुं जायो आरो स्टिलनियावबा। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होबानो जाबाय। बिदिनो आरो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोनो हानाय बायदिहाय। गोजोननाय थाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। दायो आङो अरुणाचलाव थांनो नागिरदों। ओमफ्राय गस्लाया बोरायसो आरो, गस्ला गोदान दंमोन, खिन्थु गस्लाया हामजाया, बोरायखौनो गानबाय। बाय बाय।